फिसाफोरखौ मानसि बानायनो थाखाय जोङो नाजानांगोन। आं बिसायख'थिनि उनाव फैफिनगोन, अफिसारफोरखौबो लानानै फैगोन आरो नोंथांमोनजों बेवहाय जेसेबां जोंहा गामिनि मुरब्बि दङ, ओनसोलनि साननो हनो गोरों दङ, गासैजोंबो सावरायनानै बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय मोनसे मास्टार प्लेन बानायफैगोन। दा बे खोथाखौ आं बुंबाय। अलरेडि गहपुराव 1 कर'रनि मोनसे गेस्ट हाउस जानो थांगासिनो दङ। आरोबाव मोनसे सारिदुवार बे बालिपारा खाथियावनो जोंहा माखासे फंबायमोना बुंगासिनो दङ, बेवहायबो 1 कर'रनि मोनसेबाव आरो गेस्ट हाउस काम अफिस बेवहायबो जों नुनो थांगासिनो दङ, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा क'क्राझारसिम अराय थांनो गोनां जाया। मायबा जेंना थायोबा बे जायगायावनो अफिसारफ्रा लोगो हमफैनो हायो। बे बेबस्थाफोरखौ जोंनो खालामगासिनो दङ। दा दिनै गोलाव बाथ्रा बुंला, बयबो रेडि जाखाबाय नङा होमबा? दिनै प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि जानो थांगासिनो दङ। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा आइ आफा रायजो राजानि थाखाय गोबां गोसोआ बिथाङा माने अराय सम बिथाङा माने पजिटिभ मोनसे दाजाबथायारि सिन्था लानानै खामानि मावो। आं जेब्ला बिथांखौ बुङो लोगो लोगोनो बिथाङा डिसिनो फन हरो, मानो सनितपुरनि हाया दाबो जायाखै, मानो गामि सोसननाया जायाखै, एबसुनि आफादगिरिजों रायज्लायहरो जे बिथाङा जोबोद पजिटिभ। दा नंखायनो बे समावनो जोंनि खामानिखौ जाहाथे जों मावनानै लानो हायो। थै होनांगौ होबाय, जिउ होनांगौ होबाय, गासैखौबो होजोब्बाय। दिनै हारिनि मोनथायखौ जोङो मोननो थाखाय बयबो जाहाथे आवगायबोयो बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन। दा जोंनि बिजाथिया बेवहाय रनजित दत्त, बयबो मिथिखाबाय नङा होमबा? फामे बिबारनि सावगारियाव भट होनांगौ। उनाव नायगोन जोङो जेला बे गामि सोसननाया जाजोबगोन, गासैबो समस्थिफ्रा जाजोबगोन, गोदान गोदान समस्थि, अब्ला बे ओनसोलाव हारि हिसाबै राजखान्थि खालामनायनि बाथ्राखौ सानगोन जोङो। दिनै बे जेंनाया जोबागौमानि हारि हिसाबै हारसिंनो राजखान्थि खालामनायनि बाथ्राया फैथ'वाखै। जेला गामिया हाबजोबगोन अब्ला जोङो हरसेयावनो जोङो आफादफोरखौ दाजेननानै जोंहा जोंनि जि राजखान्थि खालामनायनि बाथ्राखौ जों उनाव सानगोन। नाथाय दिनै बोथोरा बेबायदि नङा। आं गोलाव बाथ्रा बुंला, बयनिसिमबो साबायखर बावबाय। बयबो मोजाङैनो था, बैसागोखौ मोजाङै जादो। दा मोसानो गोसो दंना गैया रायजोफोर? दङ, सिगाङाव फैदो, इसोर दामगोन दायो। मोजाङै दामदो, मोसानो मोजांखौ दाम।